खुलुमबाय रायजोफोर बयखौबो आं नबजितनि बिमा दा नबजिया DID लिटिल मास्टार सिजन 5आव बर्तमान बैसां आग्रिनाव हाग्रा जादों ओंखायनो दाना आं रायजोफोरनि एसे दरखार जादों बुधनि रायजोफोरा जाहाथे नबजित नार्जारिखौ टप 9निफ्राय एदावलांनो थाखाय आरो आं रायजोफोरनाव आशीर्बाद बिहरदों बा बुध बिहरदों बेखौनो आं बिमाया नबजितनि बिमाया भटनि थाखाय बयखौबो आसामनि रायजो राजा बिथांमोनखौ भट होनो थाखाय आशीर्बाद बिहरनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जोङो बम्बाइ बर' ससाइटिनि जानानै फैदों दा जों बम्बाइआवनो थायो आरो जों हाजार मानसि दङ जों बयखौबोथ' फैनो हाया बयबो फैनो हाया दा लोगोबो मोनाखै नबजितनि बिमाखौ जों लोगो मोनबाय दा गतिके नोंथांमोना गासै रायजोफोरा एसे भट होलायबा मोजां जायो जों माने नोंथांमोनखौ जों खावलायबाय आरो बयबो नबजितनि जानानै रायजोफोरा जाहाथे बयबो भट होलायो एसे आरो 3-5 नाम्बार 6 नाम्बारसिम सहैयो थाबैनो सहैथों होननानै आं एसे आपिल खालामबाय आरो खुलुमबाय धन्यबाद नोंबो एसे बुं दिनै नोंथांमोना बेयाव गोबाव समनिफ्रायनो नबजित फंबायखौ लानानै मुम्बाइ नोगोराव मोनसे मोसानाय मोनसे फावथिनाय गान सोलिगासिनो दं थ' बिनि गेजेराव रां रुफानि माबाफोर प्रब्लेमनि गेजेरजों माबोरै सोलिगासिनो दं खुलुमबाय प्रब्लेमा माने मा बेहायथ' बर्तमान दा मोजाङानो खालि न'खराव एसे दिगदार जादों प्रब्लेमा माने गथ'नि थाखाय बेनार लगायनाय पस्टार लगायहैनाय इथिं खारनाय बाइक थाव सोनाय माबानाय बायदिसिना बेफोरा एसे प्रब्लेम जादों ओरैनोथ' बिदि प्रब्लेम गैया बेयाव प्रब्लेम जाबाबो बर्तमान चेनेलानो बयखौबो अनो नायो सुबिदा होयो नोंथांमोना रांनि माबा सायाव जेनेबा आसाम सरकार आरो माबाफोर बुंनो दङ बेफोरनि थाखायथ' बुंनो गैया सोरबाफोर अनोबा एसे हेल्प खालामबा मोजां मोनगोन आरो न'खराव एसे असुबिदा जादोंबो जाया नङा आंबो बेहाय दं हौवायाबो हारसिं असुबिदा जादों दिगदार जादों एसे जुदि अनोबा आरो रायजोफोरा सोरबा अननानै एसे सहाय खालामलायबा मोजां जागोन आरो खुलुमबाय जों मुम्बाइ ससाइटिनि जानानै दा जोंथ' मुम्बाइ ससाइटिनि जानानै दिनै सानदे नालाय एसे टाइम मोननायखाय फैबाय आरो मैयानिफ्रायनो मोजां जों रायज्लायगासिनो दङ ओरैनो लोगो हमनो एसे दिगदार आरो खिन्थु एसे बोरैबा एसे स्पेसियेल पारमिसन लाना फैबाय जोङो दिनै ओंखायनो रायजोफोरखौ बयखौबो खुलुमो बयखौबो हांख्रायनाय जाबाय जाहाथे भट होयो आरो खुलुमबाय रायजोफोर बयखौबो आं नबजितनि बिमा दा नबजिया DID लिटिल मास्टार सिजन 5आव बर्तमान बैसां आग्रिनाव हाग्रा जादों ओंखायनो दाना आं रायजोफोरनि एसे दरखार जादों बुधनि रायजोफोरा जाहाथे नबजित नार्जारिखौ टप 9निफ्राय एदावलांनो थाखाय आरो आं रायजोफोरनाव आशीर्बाद बिहरदों बा बुध बिहरदों बेखौनो आं बिमाया नबजितनि बिमाया भटनि थाखाय बयखौबो आसामनि रायजो राजा बिथांमोनखौ भट होनो थाखाय आशीर्बाद बिहरनाय जाबाय गोजोन्थों।